थालिर बागानखौ नोंथाङा बोरै खालामनाय जायो? जानो समान होनबाखै होमब्ला जाबाय हासार होबाय इउरिया सुपार पटास एम्फौ होबाय बेयाव बुंलांबाय थायामोन दे दा नै एसे समायना जाखो बागाना नै आरो मुलि सारनाया AK 47 दे गावो आं गावथारो बे गावथारबावनोसै AK 49 नानिया बाहाय जरायनो बाहायनो ओरै गावख्राय हरनो हायोब्रा मारिनाय जायाखै नामा खाथिया जादों नेट मोनालै दे मा होनानै नों बानायनाय बागानखौ खिथा खनसे रायजोफोरनो इउरियाफोर बाहाय फोरोंना हो दे रायजोफोरनो एसे फोरमायना होसं दे सोलोंनांगोना सासे नोङो सासेनो सासे खिथालायाबा फोरोंलायाबा बोरै रोंनो दे दा गुबुना सार दुग्गा जालायगोन दायो आं खिथाब्ला दुग्गा जानोथ' नांगौ दे होन आरो दे इउरिया हो सुपार पटास हो DAP हो एम्फौनि मुलि हो देसन खिथा दे होमब्लानो मोनबाय भिटामिन हो मोजां भिटामिन ओंखारदो नों बेफोरखौ मा बायनानै हो खालामनो फैदोंमोन बागानाव इटा निखाया आरो दोङो इफोरलाय मा थुनद्रा थुनद्रि बेफोर मा थुनद्राफोर नायनाला मा दोङो मा थुनद्रा दांनानै नाय माबोरै बेनो आरो मा थुनद्राया मुलि होनाय नों दिनि एम्फौनि थालियाव होदोब्रा एम्फौनि मुलि होबाय एम्फौनि अ नाय लोगोफोर नै भिटामिन थालिर दंखायो बागाना बेसे मोजां नैबे बर'नि एम्फौखौ गावख्लायबायानो थायो आं नै दासो बिथाङा गावख्लायदों मुलि होदोंमोन ओमफ्राय गैला थालिराव जोब्बाय दा बिथांनिया बागाना दासो फिथाइ ओंखारगासिनो नै मैखुन नैबे थालिर मैखुन लोगोफोर बरिया बागान बानायदो बिथाङा नै हा बेनोथ' दा नोङो बागानाव मा मुलि होदो दे दा सरकारनिफ्राय थाखा लाबोनांसिगोन जों खेथि मावनो दे हागौलिया मा होदो नों थालिरनि थाखा थालिरावनो जाफिनो नोंखौ सोर सापर्ट खालामखो दे सोरबाफोर सापर्ट खालामदो नामा नोंखौ बागान रायजो खालामनो राजाफोरा बहुत सापर्ट खालामदो दे बहुत थुलुंगा होदो आरो मा नांबावगौ मोनदों जोंनो नों सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै नामा मोनाखैब्रा बेखायनोथ' थांनो नागिरदों आं अफिसथिं ओमफ्राय खिथिलांबाय थाया माय बागानखौ खिथिलांबाय थासो नों नायनानै ला बिथांमोना बोरै बागानखौ माबोरै दंफांखौ बानायदों आसा थालिर बायदि गिदिर मा जाहोना देरखो मा मोनजानो देरखो आगोलथ' बेबादि नुवामोन एफा गिदिर गोलाव दे थुबाय था दे खिथालांबाय था बरियानो बागानखौ नायदोब्रा नै थालिर बिदाङा नै नायना ला थालिरखौ नायना ला बेसेबा लावनो हागौ दंफाङा बेसे गिदिर जानांगौ खोमसि नुदों दासो ओंखारहांदों नै बिराद समायना होदों बागाना नायनो नै 9, 10, 8 सोरनोबाफोर थालिर बिदान नांगौब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जोबोद समायना जादों नेट मोनैनि थाखाय एसे प्रब्लेम जादों जानो हागौ गासै बागाना 6-7 बिगासो दोङो बे समायनानो
दासो ओंखारदो नै थालिर मैखुन दासो ओंखारसोदो नैयाव आदा खि दङ दासो ओंखारदो बियो दा नोंथाङा रायजोफोरनो मा मेसेज होनो सानो जोबोद खेथिखौ खालामनांगोन ना नोंथांनिफ्राय मोनसे फिसा मेसेज हो दे दे मेसेजआथ' होगासिनो दंब्रा मोनसे फिसानि मेसेज हो नोङो बोरै आरो होबावनांगौ खिथानोबो रोङा नोंथाङा ना नोंनि सायाव थांगोन ना खिन्थानो रोङाखै फोरमायनो रोङाखै गासैखौबो बुजाय नायोब्लाथ' बयबो दे नायदोंब्रा नायनानै लादो मा नांगौ आंनियाव परामर्ख लायोबा आं बिथांमोनखौ खिथाहरनो हागोन मा हासार नांगौ मा मुलि नांगौ आंनिसिम फैनांगोन दा मबाइलजों बुंबाय थानो आं मोजां मोना मोजां मोनाबा बोरै जानो नोंलाय फोरमायथारनांगोन ना फैनानै फेस टु फेस रायज्लायबा मोजां जागोन लाजियो मोजाङै नोंथाङा बुजायना हरगोन आङो खिथानो लाजियो बिथांमोनखौ लाजियो नामा नोंथाङा खिथानो आरो फोथायनो थान जायो मानसिफ्रा मबाइलजों बुंनायखौ आंखौ लोगो लांफैदो फैनानै मायाव लोगो हमबा मोनगोन नोंखौ बबे जायगायाव लोगो हमनांगोन नोंथांखौ आं दंपारा डिस्ट्रिक्टआवनो थायो दंपारा डिस्ट्रिक्ट गामियासो दंपारा डिस्ट्रिक्टआ मा गोलैयो तामुलपुर डिस्ट्रिक्टआ तामुलपुर गोलैगोन गामिया हाग्रामारि दंपारा थिगानो दा मा नुखो बिथांमोना मा नुखो नायदों बिथाङा बरिया बागान बानायदो बिथांखौ सापर्ट खालामनांगो गासैबो बिथांनि मुङा बाहादुर शास्त्री नोंथांनि मबाइल नाम्बार हागोन नामा बेयाव आं दा मबाइल नाम्बार गोसोआव गैया नांगौ जाया बायद हरगोन ना लिरनानै मबाइलाव बुजिबाय मबाइल नाम्बार नांगौमोन दा नोंथांनिफ्राय नाम्बारखौ हरनो हायोब्रा आं न'सिम थांनांगोन न'आव थांनांगोन बेनो बागाना बयबो बेबायदि मावना डेभेलपमेन्ट जानांगौ जायगाया मबाइल नाम्बार नांगौबा नै बिथां बर'नियाव कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव बुङोब्ला नोंथांमोननो कमेन्टआव हरनाय जागोन बिदान नांगौबा मोनबाय बायगोन ना नोंथांनिफ्राय मोनो जेसेबां नांगौ एसेबां हरनो हायो रांल'सो नांगौब्रा दरसे बेदराव बेसेबां लायो माधायाव फांसे दंफांनि मादायाव आङो 50 थाखा 60 थाखा लागोनब्रा बा गोबां जाथारो माथो फांसे दंफांनि मादायाव 10 थाखा ला नोंसियाव रायजोफोरा बाय मादायाव 6 दाल 7 दाल ओंखारगोनब्रा बिदाना बोरैखौ गायो देलाय देखाय बोरैखौ गायो दे बैफोरखौबो गायजागोन बैफोरखौबो गायजायो नाथाय बे मोनसेल' ओंखारगोन फांसे दा नैबेयाव जेब्ला मादा दङ ना बे दंफांखौ दानस'ना बे मादानिफ्राय जोङो बिदानखौ बानायनो हायो दांख्लाब बेयावनो 6ता 7ता बहननो हायो 6ता 7ता बिनिफ्राय 50 60 थाखा बिनिफ्राय 50 60 थाखा 7ताबाथ' 70 थाखायानो जाहैबाय माथो 7ता ओंखारोबा नै लोगोफोर बेफोरबायदि मादाखौ गायोब्ला 6ता 7ता ओंखारोनो बिथाङा बुंदो नैफोरबायदिया आरो थाइबा 6 थाखानि फिसा नैफोरबायदिया नैफोरबायदि गिदिरबा 10 फुलिया 6 थाखा नै 50 थाखा लायोनो नैबे मादाया
मादा बुङो बेखौ लाब जायो आरो नैफोरबायदि फुलिखौ गायोब्ला आरो 10 थाखा बेफोरबायदि फुलिखौ गायोब्ला नैफोरबायदियाव 10 थाखा गारनांगौआनो गैयाब्रा बे गिदिरबो गायजागोन फिसाबो गायजागोन फिसाया फिसा दाम जायो गिदिरा गिदिर जागोन बिथाङा मबाइलाव बुंनो लाजियो ससियेल मिडियायाव बुंनो रोंद्राया लाजियो बेखायनो मोजां स्पस्त' बुंनो हायाखै बिथाङा नै बिथाङानो फाय थांसैलाय खोनासै नोंथाङा नायबाय थानो बाहायखौ माबोरै नोंथांमोना थिग बेबायदिनो खालामनो हागोन सुपार DAP पटास इउरिया बेफोरखौ होनांगोन बायदि बायदि हमनाया भिटामिन दं बेफोरखौ होनांगोन बेफोरखौ होआब्ला नों बोरै खेथिखौ मोननो हानो खरसा खालामनांगोन बिगासेयाव 30,000 40,000 नोंथाङा खरसा खालामनो हानांगोन होमब्लासो खेथिखौ मोनगोन नङाबा खेथिखौ मावनो ना आग बारायना फैबाबो जाया राङा थाखानांगोन आखायाव नांगौ बायदि नोङो बाहायनो हायो थिग बायदि आरो आंबोथ' मोनसे समाव हायाखैमोन आं दा साहस जाबोबाय फैसानि लामाखौ आं मोनबाय लिडखौ बोरै थांबा बोरै फैसाखौ मोननो हायो दा नोंथांमोनखौ बेबादि जाजानो लुगैयो बयबो मावनानै डेभेलपमेन्ट जायो बेनि थाखाय नोंथांमोनखौ आं फोरमायनाय जाबाय आरो नै AK-47 आं बिदिनो गावथारो दा एम्फौखौ बै बिलाइ गोरलै ओंखारनायफोरखौ जायो फिथाइफोरखौबो जायो जेरै बिदिनो गावो आं नै गावो दानथाराव नायनानै ला बागाना बेनो आंनिया 7 बिगा दङ दाबसे जायगायावनो नोंथांमोना नायनानै ला सोरगिदिं जेरै माने गिदिंनाय नायब्ला बे थालिरखौनो नुबाय थागोन बेलेग खेथि गैया बेनो आरो बिगासेयाव बोसोराव बेसेबां मोननो हायो 3 लाख 4 लाख मोनो जोङो बोसोराव बिगासेयाव आरो थोरोबसेल' फाना जोङो थोरोब